दाइन नं दतमा एसटी कन्स्टिटुएन्सियाव नमिनेशन बिलाइ गथायबाय आरो यूपीपीएल हान्जानि मिरु आफादनि थांखि बायदियै आरो दतमा ओनसोलनि रायजो राजाफोरनि हास्थायनाय आफादफोरनि हास्थायनाय जोंनि दतमा ओनसोलनि दैदेनगिरिफोरनि थांखि हिसाबै आङो बेवहाय दिनै नमिनेशन बिलाइ गथायबाय आरो जों बयबो लुबैदों जे 17 बोसोराव बीपीएफआ दतमा ओनसोलखौ गारसोनानै दोनदोंमोन। 17 बोसोराव बिथांमोना दतमा ओनसोलनि जौगानायनि खामानिफोरखौ मावाखैमोन। दतमा समष्टिया गासै बड'लेण्डआव लायोबा बयनिख्रुइबो सन्माननि समष्टि। दतमा समष्टियाव जोंनि गिबि बर' थामोनथानि थाखाय जांख्रिखांनाया जागायदोंमोन। दतमा ओनसोलावनो बर'नि बिफाया जोनोम जादोंमोन। बे दतमा समष्टिखौ जोङो बयबो लोगो नांनानै बेखौ जेरैखि जाया जौगानाय ओनसोल बानायनांगौ। मानोना बेवहाय बड'लेण्डनिल' नङा, आसामनिल' नङा, नर्थ इस्टनिल' नङा, सारा भारत आरो वर्ल्डनि मानसिफ्रा बेवहाय फैयो जे बर'नि जांख्रिथायखौ बुजिनो थाखाय स्टाडि खालामनो थाखाय। दा बे दतमा ओनसोलखौ जुदि गारसोनानै दोनोब्ला बिनिखाय दुखुनांथाव जेबो जानाय नङा। दा नंखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा बयबो हास्थायदों जे बेवहाय सासे गोजौ थाखोनि दैदेनगिरि फैनानै कन्टेस्ट खालामनांगौ, गेलेनांगौ, देरहानांगौ आरो दतमा समष्टिखौ समायना रमायना जौगानाय समष्टि बानायनांगौ। दा नंखायनो दिनै जोङो बेवहाय नमिनेशन फाइल गथायबाय आरो गाबोननिफ्रायनो जोंहा केम्पिंआ शुरु जागोन। अलरेडि केम्पिं जाखानाय यूपीपीएल हान्जाया गोबां भट लानानै दतमायाव जों देरहागोन आरो सारा बड'लेण्डआव नांगौनिख्रुइ बांसिन जिखिनि जोंहा सरकार दानायाव नांगौ जोंनि एमसिएलए देरहानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ।